हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय थाबाय। अरुण'दय आसोनि रां मोनगिरि बिथांमोननि थाखाय जोबोरै मोजां खौरां बेखिनियाव ओंखारनानै फैदों। दिनै अक्ट'बर दाननि 10 खालार थामहिनबा नोंथांमोना मिथिगौ आसामनि गासै पेन्सन आसनिफोरनि राङा मोनफ्रोम दाननि 10 खालाराव हाबो। थिग बिब्दिनो दिनै आं बुंनो लादों अरुण'दय आसोनि सोमोन्दै। मानोना अरुण'दय आसोनि रांखौ दिनैनिफ्राय 1000निफ्राय बांहोनानै 1250 रां खालामनानै होनाय जाबाय। जुदि नोंथांमोना गिबि होजेननाय समनिफ्रायनो अरुण'दय आसोननि रां मोनबाय थायोमोनब्ला मिथिगोन जे गिबियाव नोंथांमोननो 830 रांहै होनाय जादोंमोन। बेनिफ्राय 1000 खालामनाय जाबाय। बेनि उनाव दिनैनिफ्राय 1250 रांहै मोनगिरि एबा बेनिफिसियारि बिथांमोना मोननो हासिगोन। नाथाय नोंथांमोना मिथिगौना 250 रांखौ मानो थाखाय होनाय जादों? आसाम सरकारा फोरमायनाय बादिब्ला गोरिब सुबुं बिथांमोना बे 1000 रांजों नांगौ मुवाफोरखौ बायनानै लाजोबनो हाया। बेखायनो बे 250 रांजों मोब्लिबनि बिल होनो थाखाय बे रांखौ होनाय जादों होननानै आसाम सरकारा फोरमायनानै होदों। आसामाव दासिम 19,32,904 सुबुङा अरुण'दयनि बे रांखौ मोनगासिनो दङ आरो फैबाय थानाय समनि गेजेराव गासै 7निफ्राय 8 लाख गोरिब सुबुंखौ बे आसननि गेजेरजों थिसननाय जागोन होननानै बुंदों। आसामाव बे 19,32,904 सुबुंनो बे रांखौ होनो थाखाय बोसोराव 2,625 कौटि रांनि खरसा जायो होननानै आसाम सरकारा फोरमायनानै होदों। जुदि नोंथाङाबो अरुण'दयनि रांखौ मोनोब्ला नोंथांनि बेंक एकाउन्टखौ खनसे चेक खालामनानै नायदो। अब्लानो नोंथांमोना बे रांखौ मोनदोंना मोनाखै मोनथिनानै लानो हागोन। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। आरो जुदि माबाफोर सोंनो थाबावोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामहरनो हागोन। आरो जुदि चेनेलाव गोदानैनो नायगासिनो दङब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय दाबावगारदो।